बिराद गोबावनि उनाव दिनै मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आङो। दायो माने जोंनि नोलोबारि पन्सायतआव ओरैबायदि गरम गरम जादों, गुदुं गुदुं आरो सोरनिबा गामिया सोसनजानाय, सोरनिबा गामियाव अबेबा लांखार जानाय, बेफोरबायदि माने रायलायबाय थानाय खोनादों आङो। बिनिनो आङो माखासे मोनसे क्लियार आरो माखासे खोन्थालांनो नागिरदों आङो। बेयाव जाहैबाय जोंहा थाखानाय फ्राय मानसिफ्रा बुंदों आरो थाखानायानो मोजांमोन, दालाय माथो गोदान बानायनांगौ। गोदोनिफ्रायनो सोरबाया मोनसे वार्डआव थानानै सोरबा प्रेसिडेन्ट जाबाय, वार्ड मेम्बार जाबाय, दायो माने बोरैबा बोरैबा लांलाय लाबोलाय सोरनिबा गामियाबो अबेबा थालांदोंनो। बेखौ एसे आं खोन्थालांसै। गोदोनि वार्डनि गामि, ओमफ्राय दायो गोदानै बानायनाय माने वार्डआव माखासे गामिफोरनि आरो आं माने गासिबो माबाफोरखौ लिरना लाखाजोब्बाय। ओमफ्राय नै आं लेपटपावबो दानि माबाखौहाय आङो बेयाव लादों आरो मानो होनबा मोननैबो नांगोन नालाय। आङो माने आवगायनि आरो दानि माबायदि जादों आरो मानि थाखाय सोरबा सोरबा मानसिफ्रा मानि थाखाय रागा जोंदों, बा मानो थाखाय बेबायदि माने जोंनिखौ जोंना बेयावनो खामोन आरो दायो माने जोंखौ बेलेगाव मानो हरनांगौ, बिदि आरो नंगौबो। मानो होनना बुङोबा गोदोनिफ्रायनो एथ' गोबावनिफ्राय जोङो बा जेनेबा भटबो होबोबाय, बा सोरबाया बेयावनो वार्ड मेम्बार जाबोबाय, बा सोरबाया प्रेसिडेन्ट जाबोबाय, आरो दासोलाय माने सोलाय सोल' खालामनायखौ आरो बयबो माने मोजां मोनाखै। सोरबाया माने फैदों, थिग नङा, फैदों फैनो हो, थेवबाबो माने थाखानाय वार्डआनो थानांगौ आरो गामिया बेयावनो थानांगौ। नांगौथाय गोदान फैनायफ्रा माने अबा अबा हाबदेर फैनांगौ, बेबायदिखौ फ्राय मानसिफ्रा बुंदों आरो। आं माने सोरनावबा सोरनावबा एसे एनै रायलायदों आरो सोरनावबा सोरनावबा एसे एनै सोंनानै लादों आरो। ओमफ्राय दायो आङो फारसेनिफ्राय फारि फारि खोन्थालांसै। जेनेबा फार्स्टआव जोंना दङ जेनेबा 1 नम्बर वार्डआव दंमोन जोंना गामि हिसाबै आरो वार्ड हिसाबैहाय जोंना दंमोन 1 नम्बर वार्डआव जेनेबा आवगायनाया दंमोन जोंना उत्तर नलबारियाव दंमोन जोंहा फार्स्टआवनो जेनेबा उत्तर नलबारि बर', ओमफ्राय धर्मजान, उत्तर नलबारि राभा, ओमफ्राय मधुपुर होननाय गामिया जेनेबा गामि दरब्रैया दंमोन आरो। ओमफ्राय दायो बिसोर मा खालामदों, दानि गोदानखौहाय बिसोर मा खालामबाय, 1 नं वार्डआव बिसोर मा खालामदों, वार्डखौहाय जेनेबा 1 नं वार्डआव बिसोर गामिखौ माखौ सोदों दै, आं नोंथांमोननो खोन्थालांसै। माने टटेलि माने सोलायदों आरो बिसोर बिथांमोना गोदान होदों। बेयाव आं लिरना लादों, खोन्थालांसै। बिसोरो 1 नम्बर वार्डआव दायो गोदान बानायनाय जादों तराजान साङिया, ओमफ्राय दुनागुरि नेपालि, ओमफ्राय ताराजान जेंग्राय, बिसोरखौ होदों आरो। ओमफ्राय गोदोनि फुरुनायाव फैलायबाय, माबायाव 2 नम्बर वार्डआव मानिकपुर वार्डआव दंमोन गोदोनिया, आवगायनि आरो नं 2 मानिकपुर, ओमफ्राय नं 3 मानिकपुर सुत्रधर, बेनिफ्राय जेनेबा बेयाव नं 2 नं 3 मानिकपुर बर', ओमफ्राय दक्षिण नलबारि, ओमफ्राय दक्षिण बटाखानाबो गोलैयोनो, ओमफ्राय मोनसेया मा होनदों बेखौहाय दैसागुरि। गासै 1 2 3 4 5 था गोलैयो आरो। ओमफ्राय दानिया बिसोरो होलायबाय 2 नम्बराव माखौ होदों नायनोसैलाय दाना। 2 नम्बराव बिसोर होलायबाय नं 2 गबिन्दपुर, बेनिफ्राय बैकुन्ठपुर, ओमफ्राय अभयपुर, ओमफ्राय खोरोमथला। बे माने टटेलि सोलायदों दै बिसोरनि बानायनाय आरो। मानिकपुर 2 नं वार्ड, ओमफ्राय दानि गोदान बिसोर बानायनाया टटेलि सोलायदों आरो 2 नं माबायावहाय। बे माने गामियाबो सोलायदों लोगोसे आरो वार्डआबो टटेलि सोलायदों आरो। ओमफ्राय दाना 3 नम्बर वार्डआव फैलायबाय आङो। 3 नम्बर वार्डआव फैलायबाय जोंहा नारायणपुर वार्ड। बेयाव नारायणपुर वार्डआव दङ 1 नं मानिकपुर, बेयो ओमफ्राय 1 नम्बर मानिकपुर, ओमफ्राय 3 नम्बराव दङ नंमान नारायणपुर, ओमफ्राय 4 नम्बराव दङ महिमपुर। ओमफ्राय बिसोरनिखौ नायनोसैलाय आङो। 3 नम्बराव बिसोरनिखौ मा बानायदों बिसोरो, नारायणपुराव दङ 1 नं नारायणपुर, 2 नं नारायणपुर, महिमपुर सिनायासै। ओमफ्राय बिसोरना आरो मा जालायबाय, बिसोरना मोनसे गामिया गोमाना दं, माने नैबे 1 नं मानिकपुरा गोमाना दं जाहैबाय। 1 नं मानिकपुरानो हाबाखै माने बिसोरनियाव आरो गामिफ्राबो टटेलि सोलायजोबदों आरो। ओमफ्राय गोदोनि 4 नम्बर वार्डआव फैलायबाय आङो, गबिन्दपुराव दङ मोननैल' आरो बिसोरना 1 नं गबिन्दपुर, ओमफ्राय 2 नं गबिन्दपुर। ओमफ्राय बिसोरना 4 नम्बर वार्डआव जालायबाय, सोर सोर फैदों बिसोरनाव, नं 3 मानिकपुर सुत्रधर, ओमफ्राय नं 3 मानिकपुर बर', ओमफ्राय दक्षिण नलबारि, ओमफ्राय दैसागुरि। बिसोरना टटेलि सोलायनाय जादों दै, बिसोर बिथांमोना माने फुरा वार्डखौनो सोलायदों आरो। बेनिफ्राय एबार 5 नम्बराव फैलायबाय आङो। 5 नम्बराव फैबाय अभयपुराव दङ अभयपुर, खोदोमथला, ओमफ्राय बैकुन्ठपुर। बे पुरुनामोन आरो। ओमफ्राय एबार आं बिसोरनि गोदान बानायनायखौ फैनोसैलाय।
बा नम्बर वार्डआव बिसिना 5 नम्बर वार्डआव दं उत्तर नलबारि वार्ड बेयाव दं नै उत्तर नलबारि राभा ओमफ्राय धर्मजान ओमफ्राय मधुपुर ओमफ्राय 1 नं गबिन्दपुर बेबायदि आरो बेयावबो माने टटेल सोलायदों बिसिना माबायानो वार्ड नाम्बारानो सोलायदों आरो ओमफ्राय ओरै फैलायबाय आङो माबायाव 6 नम्बर वार्डआव जाहैबाय सनापुराव 1 नं सनापुर 2 नं सनापुर ओमफ्राय बेयाव दङ 3 नम्बराव बाथौपारा बे जाहैबाय 6 नम्बर वार्ड 6 नम्बर वार्डआव दं बिसिना मा होदों बिसोरो हाइज्राइगुरि वार्डआव बिसोरो मा दंनो 1 नं 2 नं सनापुर नै हाइज्राइगुरिया 2 नं सनापुर ओमफ्राय बाथौपारा हाइज्राइगुरि खलबारि बेयावबो माने सोलायदों आरो बिथांमोना गामिया माने हाबसन हुब्लन जादों आरो बेनिफ्राय 7 नम्बराव फैलायबाय हाइज्राइगुरि वार्डआव दङ जेनेबा आवगायनि थाखानाया हाइज्राइगुरि नं 2 नारायणपुर ओमफ्राय खलबारि बेयाव मोनथाममोन ओमफ्राय दाना बिसिनाव फैनोसैलाय आङो 7 नम्बर वार्डआव दं बिसिना मा होदों बिसोरो दुनागुरि फिसा जाबायलै 7 नम्बराव दुनागुरि वार्ड होदों बिसोरो बिसिनाव मा दं नै दुनागुरि आहम दुनागुरि नारेंजान ओमफ्राय दुनागुरि मुङिया गोजोनपारा सुग्रेमबारि दुनागुरिबारि बे थिगानो जादों खिन्थु वार्डआ बिसिना सोलायदों आरो खिन्थु माबायाथ' एखेयानो गामिफ्रा फ्राय एखेखौनो बायदि मोनदां ओमफ्राय 8 नम्बर वार्डआव दङ 8 नम्बर वार्डआव बिसोरो मा होबाय 8 नम्बर वार्ड इयाव मा होदों धनसिपुर सलसलियाव जोंना धनसिपुर सलसलिल'खा माने जोंना बेयाव 1 नं धनसिपुर 2 नं धनसिपुर ओमफ्राय 3 नं धनसिपुर ओमफ्राय सलसलि 4 नम्बर आरो बेयाव 1 नं धनसिपुर बिसिनि गोदान बानायनायाव आरो 1 नं धनसिपुर 2 नं धनसिपुर ओमफ्राय 3 नं धनसिपुर बेनिफ्राय सलसलि ओमफ्राय बिसिनाव दायो मा होदों बिसोरो तराजान नेपालि बेखौ बिसोर गोदान सोदेरदों आरो बिथांमोना माने दा तराजान नेपालिफोराबो जोंजों थाया होननाय बायदि आं एसे खोनादों आरो बिथांमोना माने बिनि सायाव एसे अजद दैखांदों होननाय आं खोनादों ओमफ्राय लास्टआव फैबाय जोंना 10 नम्बर वार्डआव दङ जोंना 10 नम्बर वार्डआव बेयाव जोंना थालांदों नै तराजान 9 वार्डआव एबा 9 वार्डआव दं आरो तराजान नेपालि जेनेबा आवगायनिखौ होनग्रोदों दायो फार्स्टआव आवगायनिया दंमोन तराजान नेपालि ओमफ्राय सांगिया बेनिफ्राय खंखुरपुर उत्तर बटाकाना ओमफ्राय जेंग्राय नुदोंना आवगायनिजों दानिजों माने सोलायनाय आरो ओमफ्राय दायो 9 नम्बराव बिसोरो होदों माने 8 नम्बर 9 नम्बर माने 9 नम्बर आरो 8 नम्बरजों खिन्थु जोंना माबाया दुनागुरि जोंनिया धनसिपुर सलसलिया 9 नाम्बार बिसिना माने 8 नम्बराव आदसा खिन्थु जोंना एखेयानो जादों थिगानो जोंना 9 नाम्बाराव धनसिपुर सलसलि जोंना माने 8 नम्बरावसोमोन जोंना धनसिपुर सलसलिया ओमफ्राय माने बिसोरो जोंनिखौ 8 नम्बराव होना होदों माने बिसोरो 8 नम्बराव बिसोर मा होदों खंखुरपुर वार्ड आदसा खंखुरपुर वार्ड बिसोर माने गोदान बानायबाय आरो खंखुरपुर वार्ड बिदि गैयामोन नालाय तराजान बेयाव बिसोरो सोना होदों तराजान बाहनि खंखुरपुर बेनिफ्राय बटाकाना नर्थ बटाकाना साउथ उत्तर नलबारि बर' ओमफ्राय गेरमे आदि माने नैबेयाव मा जाहैबाय बिसोरो गोदान वार्ड बानायनायाव नैबेयाव होदों खंखुरपुर वार्डआव आरो बेयाव सोना होदों बिसोरो उत्तर नलबारि बर' बिथांमोनाथ' जेनेबा बेनि थाखायनो माखासे अजदा जादों आरो बिथांमोना माने मोनसेल' गामिया बिथांमोनखौ बेयाव सोसननानै हरनायनि थाखाय माने बिथांमोनाबो बांसिन अजदखौ दैखांदों आरो खिन्थु जों गामियावथ' जोंनि वार्डआवथ' एसेबां प्रब्लेम गैया जोंनि वार्डआव जास्ट जाहैबाय नैबे तराजान नेपालिफ्राल' हाबफादों आरो बेयाव माने एसेबांथ' अजदाथ' जायाखै बायदि मोनदांथ'बा माने नेपालिफोरा जोंनि वार्डआव थाफाया होननाय बायदि आं खोनादों आरो ओमफ्राय लास्टआव दङ 10 नम्बर वार्डखौबो एसे खोन्थालांसै आङो 10 नम्बर वार्डआव दंमोन जोंना सुग्रुमबारि वार्ड बिसोरो मा खालामदों बगिफुं वार्ड माने एसे गोदान बानायदों आरो ओमफ्राय नुदोंना माने गासिबो सोलाय सोल'खौ बिथांमोना बानायदों आरो बेनिखायनो माने माखासे मानसिफोरा रागा जोंदों बेखौबो एसे खोन्थालांसै आङो फरायनानै सुग्रेमबारि ओमफ्राय दुनागुरि नेपालि ओमफ्राय दुनागुरि आहम ओमफ्राय दुनागुरि
गोजोन फोथार गोजोनपारा ओमफ्राय नारेंजान बे जेनेबा 10 नम्बर वार्डआवमोन आरो ओमफ्राय दायो बिथांमोना खालामबाय 10 नम्बर वार्डखौ गोदान बगिफुं वार्ड खालामदों माने बगिफुंनि गामिखौ माने जों बगिफुं गामिखौ जोंनि नोलोबारि पन्सायतआव सोदेरनाय जादों आरो बिथांमोना बेयाव जाहैबाय 1 नं पाहारपुर ओमफ्राय 2 नं पाहारपुर ओमफ्राय बगिफुं ओमफ्राय बाहनिबारि ओमफ्राय हेमे आदि बेनो आरो माने नंमारगौ टटेलि माने सोलायदों वार्डआबो सोलायदों आरो ओमफ्राय अबेबा गामिफ्राबो हाबसनदों नंगौ बेनिखायनो माने माखासे मानसिफोरा दावराव जादों आंबो बिनिखायनो माने माखासे मानसिफोरनाव आङो नैबे डाटाफोरखौहाय माने लानानै ओमफ्राय बिसोरनि बानायनाय डाटाखौ लानानै आङो माने गासिखौबो नायदों आरो खिन्थु वार्ड नाम्बाराबो टटेलि सोलायदों बेनिफ्राय आरो अबेबा गामियाव हाबदों ओमफ्राय अबेबा गामिया माने मोनसे गामिया थालांदों आरो ओमफ्राय आं माने नैबेयाव आरो जेनेबा सोरबा मानसिफोरा बुंदों माने सोरबाफ्रा माने मोनसे वार्डआवनो फैनानै जेनेबा बेसेबांबा गोबावनिफ्राय फैबाय बिथांमोना बे वार्डनिफ्रायनो सोरबाया प्रेसिडेन्ट जाबाय सोरबाया वार्ड मेम्बार जाबाय सोरबाया काउन्सिलर जालांबाय दा बिथांमोना जुदि वार्डखौ सोलायनानै बेलेगनि वार्डआव थांनानै बा बेलेगजों सिथाबनानै थाहैनांदों आरो बा थाहैनांगोन बेफोरखौ नुनानै किसुमानफ्रा माने गोसोआव एसे रागा जोंनाय फैदों बा गोसोआव एसे बोराबनाय फैदों आरो गोदान वार्डखौ माने बिसोरो लास्टआव सोदों माने बगिफुं वार्ड होदों आरो बगिफुं वार्ड होदों बिथांमोना बेयाव माने मोनबा गामि सोनाय जादों 1 नं पाहारपुर 2 नं पाहारपुर ओमफ्राय बगिफुं ओमफ्राय मोनसे जाहैबाय बाहनिबारि ओमफ्राय मोनसेया हेमे आदि बेनो आरो बेनिफ्राय दा मा जाहैबाय जाय बिथांमोनहा जेनेबा बेफोरनि खामानि मावनो मोनदोंमोन बिथांमोना माने एसे मोजाङै सालि जारि नायनानै खामानिफोरखौ मावनायबा एसे मोजां जागौमोन आरो मानो होनना बुङोबा बेयाव माने बयहाबो एसे माबा हिसाबै पलिटिकेल हिसाबै बयहाबो मोनसे सिमां थायो नालाय आरो फैबाय मोनफ्रोमबो बोसोरथ' नङा जेनेबा बोसोरबानि गेजेरावसो खेबसे इलेक्सन जायो बा सोरबाया बिनि गेजेराव सोरबा जेनेबा प्लेनिंफोरबो थायो माबा हिसाबै पार्टि वाइसयै आरो बिथांमोनहाबो माने बिनि सायाव सोरबा मेम्बारबो जानो हागौ बा सोरबा प्रेसिडेन्टबो जानो हागौ बा सोरबा काउन्सिलरबो गेलेनो हागौ बैफोरनि खेथ्रखौ लानानै आरो जेनेबा सोरबा बानायग्राफोराबो माबा मोनसे लानानै गावनि सार्थ बाजिबो बानायदोंबो जानो हागौ बा माबा मोनसेबो बानायदोंबो जानो हागौ बेनिखायनो माने जाय बिथांमोनहा मावदों बा बिथांमोनहाबो माने एसे मोजाङै सानै हयै बा एसे मोजाङै रायलायलायनानै बेफोरबायदि बानायलायबा मोजां जायोमोन आरो ओंखायनो दा बिथांमोनखौबो जायफ्रा बानायदों जेनेबा बिथांमोनखौथ' बोरै मिथिना मिथियाखै जोंथ' मिथिया आंथ' मिथिया थेवबा माने आंबो बुंदों आरो जेनेबा जाय बिथांमोनहा मावदोंमोन एसे जेनेबा बा कमिटि दालायदोंबाबो एसे माने मोजाङै रायलायलायनायनि गेजेरजों बेफोरखौ खामानिफोरखौ मावोबा मोजां जागौमोन आरो मानो होनना बुंबा माने बेयावनो माने फ्राय मानसिफोरा बेखौ लानानैनो सोरबाफ्रा माने आजिखालि बेफोरनि खामानि खेथ्रआव माने नों खामानि मावनो मोनदों होननानै गावनि माने सार्थबादि बायदि खामानिफोरखौथ' मावबाथ' सोरबाफोराबो एसेबाबो गाज्रि मोनगोन नालाय ओंखायनो माने दायथ' गोनांफोराबो एसे मोजाङै सानै हयै खामानिफोरखौ मावलायलायबा मोजां जायोमोन आरो दा बिनि सायाव माने किसुमानफ्रा ओरैबायदि रागा जोंदों आं माने रायलायनायफोरखौ खोनादों आरो ओंखायनो जुदि जायो दा बियो माने फाइनाल जादोंना जायाखै आं मिथिया माने फाइनाल जायाखै होननानै बुंदों आरो जास्ट माने द्राफ्ट ओरैनो माबाखौल' खोन्थाग्रोदोंमोन बेबायदिबा जागोन ना जाया होननानै दा ओमफ्राय आङो मैयानि गेजेराव मैया 19 मैयानि गेजेराव माने गासिबो जेनेबा 20 तारिखनि गेजेराव गासिखौबो माने होफिनजोबनांगौ होननानै बुंदोंमोन आरो लास्ट डेटआ जेनेबा 20 तारिखसोमोन बेखौबो दायो माने गोदानै जेनेबा सावरायलायनायनि गेजेरजों माने बिदि जानांगौ होननानै सावरायलायनायनि गेजेरजों आरोबाव मोनसे बिदि जानांगौ होननानै होफिननाय जादों होनना बुंदों खिन्थु दायो माने फाइनाल लिस्टआ सौफैथ'वाखै बायदि मोनदों आङो आन्दाजाव आरो आंबो माने मिन्थिथ'वाखै खिन्थु आरो फाइनाल लिस्टआ फैबासो मिथिसिगोन नङा होमबा दायो बिसोरो माबायदि होफिनदों आरो जुदि बिसोर होफिननायनि उनाव आरो बै सिगांनि मावग्राफ्राबो जुदि मावहैफिनदोंबा बेखौथ' जोंथ' मिथिला बेनिखायनो आं नोंथांमोननो जोंनि नोलोबारि पन्सायतनि सिङाव थानाय गासिबो रायजोफोरनो आं बेखौनो खोन्थाबाय सोरबाफ्राबो जुदि मिथियाखैब्ला बेनि गेजेरजों एसे मिथिगोन होननानै आं सानबाय आरो जाय बिथांमोना मावदों जाहाथे बेबायदि मावनाङामोन आंबो बुंगोन आरो बिथांमोनाबो बेबायदि मावनाङामोन एसे मावदोंब्लाबो एसे मोजाङै सानै हयै खामानिफोरखौ मावबा मोजां जागौमोन होननानै आं सानो आरो
जाहाथे फैबाय थानाय समफोरावहाय आरो जुदि बेफोरबायदि जुदि मोजां बेफोरबायदि अबेबा गामि सोदांनाय बा दानख'नाय बेबायदि बेलायाव जुदि बिदि मावलायनाय जायोब्ला जाहाथे माने बयजोंबो रायलाय होनलाय खामानिफोरखौ मावो अब्लाना माने रावनिबो गोसोआव माने बोराबनायबो थाया बा सोरनिबा गोसोआव माबा मोनसे साननायबो थाया बेखौनो आं खावलायबाय आरो जाहाथे आं सानो फैबाय थानाय समफोरावहाय बे मैया दाख्लै जेनेबा होफिननो होनाय जादों बेफोरनि गेजेराव जाहाथे गासैबो माने मोजाङै मोजां लिस्टफ्रा जानानै फैयो आं बेखौनो मिजिंथिबाय आरो फैबाय थानाय समफोराव आरो जुदि फाइनाल ड्राफ्टआ मोनबावोबा आं बेखौबो नोंथांमोननो एसे खोन्थाबावगोन नोंथांमोननो आं भिडिअ लाना फैबावगोन माबायदि जामारदोंना जामाराखै आरो जाय जाय बिथांमोनहा नायदों बिथांमोनहा बुंहरदो माने बियो आंथ' खोन्थाखाबाय गोदोनि पुरुनाजों आरो दानि गोदान बिसोर ड्राफ्ट बानायनायजों सोरबाफ्रा गोसोफ्राव जायाखै मायाखै होनबाबो नोंथांमोनहाबो बुंहरदो बा कमेन्ट हरदो आरो जाय जाय बिथांमोनहा मावदों बिनि सायाव बिथांमोनहा मावदों बिथांमोनहाबो जाहाथे मोजां मोजां खामानिखौ मावलाङो आरो आं बेखौ खावलायबाय जाहाथे माने सोरजोंबा गाज्रि मोनजालाया बा सोरजोंबा बेफोरबायदि रायखुमा जालाय लायो बेबायदि खामानिखौ मावनांगौमोन आरो जाहाथे आं बेखौनो खावलायबाय आरो आं जोबथारनायाव बेखौनो बुंगोन जुदि जायोबाथ' मोजां आरो जायाबाथ' आरो मा खालामनो जायाबाथ' आरो बिनि सायाव आरो एसे माबाफोरबो जानो हागौ दावरावफोरबो जानो हागौ बा दाङाबाजिबो जानो हागौ बेनिखायनो जाय जाय बिथांमोनहा मावदों जाहाथे बिथांमोनहाबो एसे मोजाङै रायलाय होनलाय आरो खामानिखौ जाहाथे मावनानै गालाङो आरो बा मावो आरो बेखौनो आं खावलायबाय बेनिफ्राय जोबनायाव आं बेखौनो बुंबाय आरो आङो जुदि लास्ट फाइनाल लिस्ट मोनबो लास्ट फाइनाल लिस्ट फैबावगोन अब्ला जुदि आं बिनि सायावबो भिडिअखौ आं नोंथांमोननो होगोन आं बेखौनो नोंथांमोननो दिनै बेखौनो आं नोंथांमोननो बुंनानै होखाबाय आरो फैबाय थानाय समफोराव आरोबाव लोगो मोनबावगोन आरो लास्टआव आं बिनि सोमोन्दै आरोबाव भिडिअखौ आं बानायबावगोन आरो आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय